ब्रेकिं निउस लोगोफोर नैबे समाव बिराद मोनसे गोनांथि आपडेट लानानै फैलायबाय आङो। राकेश ब्रह्म सार बिथाङा एकदम 100% सियर नैबे फैबाय थानाय बिधानसभा आरो एसेम्बलि इलेक्शनाव देरहानायखौ। खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम टू रमास अफिसियेल इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय लाहरनाय थानाय जाबाय। दा नैबे समावहा आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैलायबाय। बै थांनाय दाखालि बावैसो जोङो राकेश ब्रह्म सारखौ मुस्लिमफोरनि न'खर न'खर थांनानै बिटिसिनि गेजेरावहा बिपिएफ पार्टिनि एगेन्स्ट खौरां बुंनायखौ जोङो नुबाय थादोंमोन। लोगोसे जेराव मुस्लिमसफ्रा खामानि मावो दुब्लिफोरावहा बेयाव थांनानैबो बिथाङा बिपिएफ पार्टिनि एगेन्स्ट खौरां बुंनानै बिथाङा माइनरिटिफोरखौ गावनि थिं खालामनायखौ नुबाय थादोंमोन। लोगोसेनो जेराव माइनरिटिफोरा मार्केट जयो, बजार जयो, बे बजारावबो थांनानै बिथाङा नेगेटिभलि खौरां बुंनानै बिपिएफनि एगेन्स्ट खौरां बुंनानै बिथाङा माइनरिटि मुस्लिमफोरखौ गावनि थि खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। दा बिथाङा एकदम 100% सियर जाथारबाय जे बिथाङा नैबे फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्शन आरो बिधानसभा इलेक्शनाव बिथाङा देरहागोन। नैबे खौराङा बिराद इम्पर्टेन्ट। नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायना लाबालामायनि मिथिना मोनगोन राकेश ब्रह्म सारा मा बुंखौ। लोगोसेनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो नटिफिकेशन बेल आइकनखौबो अन खालामना ला। सायाव जोंलाय मा बुंबाय थानांगौलै बे जाम्बाफोरखौलाय? बे जाम्बाफ्रा माने मुसलमानफोरनि भट लानानै बिपिएफ होनग्रा सोर साबैसे बर' लिडारा बर'फ्रा भट होयो बेखौ गावसिनाव सोंग्रोसाय। बांगाला दिनै बिजेपिजों लोगो जानायखाय मोनसेबो भट होला होनना बुंदों, बेखौ सोंनो होग्रोसाय। बिनि सायाव जोंलाय मा बुंबाय थानांगौलै बे जाम्बाफोरखौलाय? बे जाम्बाफ्रा माने मुसलमानफोरनि भट लानानै बिपिएफ होनग्रा सोर साबैसे बर' लिडारा बर'फ्रा भट होयो बेखौ गावसिनाव सोंग्रोसाय। बांगाला दिनै बिजेपिजों लोगो जानायखाय मोनसेबो भट होला होनना बुंदों, बेखौ सोंनो होग्रोसाय। आदिबासिखौ एसटि फानना लानानै जोंनि बर' रायजोफ्रा बेसे दुखु मोनना दं खनसे सोंनो होलाय जाम्बाफोरखौ। जेबो बिपिएफ गैया, बे गावसोर न'खरनि साथाम साब्रै मानसिया बर', बिसोर बे 15 लाख 20 लाख गावनि न'आव सोना लाग्राफ्राल' बिसोरखौल' नोंसोर मोनदांफ्लाङो। बै माबाफ्राबो नोंसोरनि निउस चेनेलनि मानसिफ्रा बेखौसो सोंफ्लांबाय थायो नोंसोराबो। अब्ला नोंथाङा देरहानाया रोखा? देरहाखांखाबायानो। जों दिनै खामारदैसा प्राइमारियाव माबायदि फुरथि खालामगोन 9 तारिखआव बेनिसो जों जल्पना कल्पना खालामफैदों। बेवहाय रावबो गैया, खालि इउपिपिएल ट्रेक्टरानो गोजाजोब। बेबो गैया। देरहानायनि सायाव फोरमायनांगौ गैया। जों दा फुरा जोंनि बाक्सा समस्तिनि रायजो राजा आरो जोंनि जि दैदेनगिरिफोर दङ इउपिपिएलनि गासैबो मिन्थिखागौ इउपिपिएलआ देरहाबाय। आरो जों बै दिनखौसो नेगासिनो। 9 तारिखआव जों बेसेबां बहा जोङो अमा बुथारनानै दाउ बुथारनानै जों खाना जागोन, बिनि खोथा बाथ्राखौसो जों रायज्लायथिंगासिनो दङ। बेसेबां लाखसो भट मोनगोन बायदि? आं सानदों 1,20,000सो भट जों मोनगोन। खारन दा बिपिएफनि जि टिकेटनि जि माने केन्डिडेट जि दङ बियो माने रायजो राजानि मेगनाव खामानि मावनो रोङि सासे सुबुं होननानै परिचय जादों। आरो बिखेखकरि जोंनि आसामिस जि माने रायजो राजाफोर दङ बिसोरो मोनसेल' खोथा बुंदों जे बिपिएफनि समावनो जोङो बर'आव खालामबोदों, बिपिएफनि समावनो जोङो जिएसपि खालामबोनांदों, आरो बिपिएफनि समावनो मानसि थैलायनाय घटना, दानलाय सुलाय, बर'जों हारसाजों दाङाबाजि जादों। गतिके बे पार्टिखौ जोङो मालाबाबो सहाय खालामनो हाया। गासैबो आसामिस मानसिफ्रा माने ट्रेक्टराव माने भट थुनो थाखाय एकदम माने बाददावखागासिनो माने गोसोफ्रा आरोखि।